ओइ बाबु बे बोरमा मानैखौ दोस्लायलाय गथ'आलाय खोनायाखै नामाहाय ओइ गथ' र'हाय बेखौनो देन आइदै मा जाखोब्रा आयो मा जाखोसो होनदों नोङो बे बोरमा मानै दोस्लायनो थिननायखौ खोनायाखै नोङो माब्बार दोस्लायहैना फैबाय फै ओंखाम जानोसै आच्छा नोंसोर आंखौ मा सानमारखोब्रा हाजिरा मावफैलायबाग्रा सांगोना माखो दोस्लायालां मालायफ्रा फिसाला सासेल' होननानै मोस्रोम मोज्लाय अजान गिजान जेरावबो थिनहरा नोंहा आरो लेवार बारियावसो थिनहरबावदों अयथासारद्रायलै ओइ नोंसिना गोमाबायगोन मागोननो ए गावखौ गोमाजानोसो गिदों बिदि दावदाव अननायावनोथ' खर' देरदों नोमफाया नोंखौ बुनोसो ओंखारदों बिफानि थांखुखौ खावै खावै जाजोबग्रा नोङो थैदो बेखौ मिथिबावो एरनासो होबावगोन आं दा होस आइ बोरमाया अबेथिं दुब्लियाव माब्बार दोस्लायना फैबा फै अ बिथिंब्रा ओरै फै फाग्लि थांखु नायै नायै आखाइनि रेखाफ्रासो गोमोरलांखोना आंना खाफालासो माराम खाखो माथो दाना नायसनथारला सिख्लाफोरा आंनि महर आंबो सानो गुबुन बायदि आखाइ हमना बेरायलायनो मेगनजोंल' मेगन नायना दसे सिमां नुसोरलायनो गैया माथो सासेखौनो दाबो मोननो रोंला गोरिब खायसे बासियोना महरावसो एरायोथाय बुजिनानै मोनला हाबाब दानि जुगनि सिख्ला माथो मोनाब्रा दाखालि आंना रागा जोंना मैगं खाबाय थानाय सासे सिख्ला लोगो मोनना हाखु दाखु हाग्रायाव बारनाय बारसे बिबार खाब्रावबायना जायै जाया उननि बाथ्रा खालामनायसो ट्राइ होनना ओरैबायदि मिलौहाब सुर गोनां रावजों जेब्ला आङो बिखौ आइ लाभ बुंनो होनना खुगासियो अब्ला आंखौ ओरैबायदि बुङो बियो रागाजों महर गैया साइज गैया हाथाय माराम लाना आइ लाभ इउसो बुंनो फैखाथारदों बियो आंखौ साला नोंखौ बोख्रिन लास्लायस्लाय जिगाब बुन्थाखौ लागोनां बास्नाफ्राथ' लाजाखाया जौ बिरि मोनामखायो बेफोरखौनो मानसिखौथ' सोरनावबा दाहोना थालाबायना बोरमा मोसौ गुमना जाग्रा लावखारसो नुदों आं बोस्लिं हगार गोलोम दानो आंना बाराखौब्ला सोरनि एथ' मोदलादला फिसाला बियो साला अखा मोफ्लामनाय आयौ बेनि मोख्रेबनाय गोसोखांब्ला ओरैबायदि गुरलु बागदावलायनाय लामा सामा थाबायबोला सोरबा सिख्ला नुयोबोला संखिनायसो जालायलांबाय बारा आंना जेखियानो जाया मानो सिख्ला नोंना बांद्रायदोंब्रा मानसिखौ खेरखाजों बिब्दि देबाय बायो सोरबा थाया सुवा एथ' गोसा बुगुलायदों खर' आंना खमायनानै लालायनानै नोंना एसे रागाया सिख्लाफोरखौ समाय होआ बेफोरबादि आखला सोरबा नायनो थांब्ला सिखा खंखाय लाना दों होसो हरग्रा मानसिफोरनि खुगा सानसेखालि खोनाबायनाय सिख्लाया नोंसोर नामाब्रा जामारबायसो दांलै सिगां बुंनाय आबै आबौ बारा थांखु बिरि जौ दालों दासो फिसौ सोलेरनिफ्राय ओरैबायदि लेथ्रा गेस ओंखारो हाथाय मारामखायो आरो सिख्लाफोरा बासियो जाथारबायलै आबै आबौ सयथि आङो जामब्रमारबाय नोंसिनि खोथा बाथ्रा बुंनाय साला सल' बाथा सानना जाम्बा जाम्था थाबायनो रोंबाय होनना आगान सुरलाबायना